र' दा खोथायाथ' गाज्रि जासिगोनलै बे रितुआथ' आंखौ डाक्टरखौ फन खालायनो थिनबाय थादों दा मा खालायनो आङो खालायाबाबोथ' जानाय नङालै बिसोरनि नोजोराव गाज्रि जानांगोन आरो जुदि सोरबा डक्टर आसलिखौ लाबोयो सेसखा गासैबो फारि फारि ओंखारजोबगोन आंहासो हमजागोन गासैखौबो मोनथिजोबगोन डाक्टरा फारि फारि फारसेनिफ्राय खिन्थाजोबगोन मा जानाय मा मानाय गासैखौबो खिन्थाजोबगोन बापरे बाप जानाय नङा क्या करे ओ yes आंनि खर'सो बियो हालानि खर' मेलेम गोनां खर' गासैबो खोथानिनो आंनाव फिननाय थाखायो आंनि मुङा हाला मावो आं फाला औ बेबायदिनो खालायनोसै लान्थाखौ डाक्टर जानानै फैफ्लानो होनसै लान्थाखौथ' डाक्टर बायदि नुखायो आरो नुवाबोथ' बेयावथ' नायग्रा रावबो गैखाया रितुआथ' बेनोखा नुखाया आरो बे खालि बदिया फिट जाना दङ फिसाज्लायाथ' आरो बेनो बेखौनो नख्लि डाक्टर जानानै नायफ्लानो होनसै ओमफ्राय ओरैनोब्ला मायबा पेन किलार मायबा किलार ओरैनो फिसा फेला मायबा खम दामि मुलि जाहोनसै इसेल' सागानाय बायदि बांद्राय सागानायनिबो जाहोनो हानाय नङा बापरे बाप प्लेनिंफोरा साक्सेस जानाय नङा माथो लान्थाखौ फन खालायनो र' सैमाखौ बा दिनै सप्तासे जालायलांबाय दाख्लैनिफ्रायनो देहाखौनो मोजां मोनाखै आं रादायखौ लायनो थांगोन होननानै थांनोनो हायासै दाबो दुरबल मोननायानो खाराखै आबायाबो देहाखौ नांगौ बायदि दासिमबो मोजां मोनाखै लोमजालु बेबायदिनो जाबाय थादों दाख्लैनिफ्रायनो एसेल'सो मोजां मोनबाय थेवबो मोजां मोनबावनांगौमोन डक्टरालाय माथो लासैनो मोजां जागोन होनदोंमोन एसेथ' मोजां मोननांगौमोन माथो फुड पयजनिं जाफ्लांनाय जोंलाय देहाखौ दासिमबो मोजां मोनला सप्तासे जालायलांबाय मुलियाबो खाथियाखै नामा लोमजानाय मोननायानो जोबला दाबो गथ'आबो लोमजाबायल' थाबाय मानो इसोरा आंजों बेबायदि खालायबाय थायोथाय बे फाफि इसोरा आंखौ सैया नामा इसोर नोंबो मथलबसो जेबो इसोर नङा नोङो भगबानानो नङा नोङो दुखुल'सो होनो भगबान नोङो दुखुल'सो होनो मोनसेबो खामानि जाफुङासै आंहा सानदोंमोन रादायनाव थांगोन रादायखौ लाबोगोन मोनसेबो साननायानो जाफुङासै मा जानायनि बेबायदि जानाय इसेबो सान्थिखौनो मोनला नांगौ बायदि जायखौ नांगौ जायखौ नागिरो बेखौ मोनलानो आं जिउआव मोनसेबो साननायानो जाफुङा डेन्जार मुलि होमारदोंमोनलै लान्थाया साला दिनैसिमबो खामानि होदों लान्थायाथ' बुंदोंमोनानो मास खामानि होगोन होननानै थारमाने खामानि होमारदों बापरे मुलि दिहुनग्राफोराबो डेन्जार मुलि दिहुननो हायो माथो बेबायदि मुलि दिहुननो गोरों जाबोला टेनसनानो गैयामोनलै आंहा जेखे लुथिजोबगोन आं दुनियानि मानसिफोरखौनो बुथारनानै बेमार खालायनानै दोनजोबगोन आं गासिखौबो आं लबेनिफ्राय राजा जागौमोन महाराजा बेमारि जायै लासैनो थैलांबाबो जासिगौ बिसोर बिमा फिसा सानैया रावबो हमनाबो मोननाय नङा होनबानिया बेमार जानानै थैदों होननानै सानगोन बेथ' बेबायदिनो बेमार जाना थाखासिगोन साननैसो आरो जुदि थांनायनि बाथ्रा दिहुनबाव आरो होबावलै बालां होबायानो थागोन होयै बुथारजोबगोन जेब्लासिम बियो रादायखौ लायनो थांनायनि बाथ्राफोरखौ बेबायदिनो खालायबाय थागोन आं साला आंनि लामायाव सोरबा फैबोला आं सनस्रांखायो स्रेदनो रोदाबो दोना आङो आंनो सावगारि आखिना होनांगौमोन सारा न' आखिनो होदोंमोन आं न'खौ आखिनोनो रोङाखै आबा आंना दिनै बिराद आथिङा साबाय दं दहायनिफ्रायनो मोजां मोनाखै आथिं सादों मुलि जायाखै नामा नों दिनै मुलि जादों आबा मानोथाय दिनै माने मैया हरनिफ्रायनो एसे साबाय दंमोन दिनै आरो बांसिन सादों मानोबा मालिसबो होनाय जायासैना मैया मालिसाबो जोबदों बेनिखायसो सालायबाय नामा आइखौ लाबोनो हो औ होदोंमोन र' बिराद सानाय मोनदों आं होनबा मानो जिरायबाय दं नोङो उन्दुहैनोसै फै उन्दुबाय थानोबो बानाय मोनोना आबा जालायखौ आथिङालाय बांद्राय सादों नामा आबा औ आयै सादोंआनो
मानो साखौथाय दिनै हरखाबनो साथाराखैमोन माथो औ मानो साखौथाय होनबा मायबा जाबायसो नामा आरो मायबा गोदानजों मायबा जालायाखैथ' नोंलाय माथो आथिंखौ सादो होनना बुङामोनानो माथो हरखाब सालायखौ बांसिननो नों मालिस नायैखायसो साबाय मैया मालिस नायाखैमोन ना मालिसाबो जोब्बाय मोनथिला आयै मालिसखौथ' माब्लाबा नानाय जायानो जेबो जाया माथो औ बेखौथ' हमनो हायाखै आं मानो साखौ ने मैया माबायाव दिनै हराव ना माबा हांसो बेदर जानायानो जाबाय मोनथिया आयै हांसो बेदर जानायासो जाबायना मायबा सानाय सुनायाव बेमारिफोराबो मोनजायानो आंबो रायख'बायदिनो लुगैनानै जाफ्लांबाय औ जानाङामोनानो खोमा आंबो होफ्लांबाय नोंबो जाबाय जानोबो लुगैयोना आयै जानोबो लुगैसोबाय जाबाय दा बांसिनसो सानाय सुनाय जानाय बायदि मोनबाय आं र' नै मानसिफोरालाय माथो सानाय सुनायाव दै गुदुं लोबा हामो होनो दै गुदुं लुना होनांगौ ने ओंखाम हांनांगौ ओंखाम गुदुं ने मालिसखौनो होनो मालिसाथ' गैया जानायथाव फुदुंनि आं होनबा एसे जानायथाव फुदुंनानै होनि आङो होनांगौ ना नांथ'ला दे आयै मालिस नाथ' नांला दै गुदुं लुनोबा एसे दै गुदुंखौनो लुनोसै र' होनब्ला र' आं दै गुदुं एसे फुदुंहैबावनि दैया गुसु जाबायना र' माथो बेमारफोराबो मोनसेनि उनाव मोनसे नुजाफैबाय थायोहाय खेबसे बेमार जाबा बेबायदिनो खोमा मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थायो बेमारफोराबो र' ने सानायनि मुलि दंना गैला नोंनाव आयै पेन किलार जाला आङो बुहुद जाबाय बेमार जानायनिफ्रायनो किडनिफोरासो हामा जागोन बांद्राय जाबाबो बेखौबो बांद्राय जानो नाङानो डाक्टरा जानो होआ माथो थानो हाथाराबासो माब्लाबा जानो होयो एसे खयथ' खालायनानै थानि र' दे होमबालाय जानाङा दे र' दैखौनो माबा लायनि आं र' थाथ' ओइ गालि फैदोहाय खैना नायनो थांसै मालाय मैथाया हिनजाव लाबोबायनो फैयो थांसै नायनो मा होनदों ओइ थफ्रि मा होनखौ नोङो सोर हिनजाव लाबोदों मैथाया लाबोबायनो दिनै हराव मैथाया हिनजाव लाबोबायनो साननैसो आंखौसो लाइन मारिनो नागिरबाय थादोंमोनहाय बियो मेसेज हरसोगारोमोन आं रिप्लाइखौनो हरामोनहाय नोंखौ मेसेज हरोमोन औ जाम्बिलाय मैथाया बेसेबा चान्स लाखादोंमोन आंखौ आंसो लायासैहाय माथो गोसथोनाय दंखायोमोननो नोंनोबो मेसेज हरलायोमोन आंखौ आरो बयबो माबाखायोना एसे साफा सिख्ला नुबा मोजां सिख्ला नुबा सेंग्राफोरा थानो हाखाया हरखायो मेसेज लाइन मारिनो नागिरखायो जाम्बिलाय नंगौ नामा दे होमबालाय थांगोन ना थाङा थांगोन हे र' थांगोनबा बेबायदि थांनो हाया र' देलायनांगोन र' आं दुगैयाखैयानो दिनै आयौ मा लेथ्रा बेथ्रानो दाबो दुगैया बेलाय सानजौफु जानानै बेलासो जालायलांबाय फेसबुक नायै आं समखौनो मोनाखैमोन दिनै माखौथ' नायबाय थायोहाय फेसबुकफोरावलाय एसेबां आं हले नायबाय थानो बासैहाय मानसि माखासे मेसेज हरबाय थायो बेयाव हाय हेल' बेनिफ्राय गोसोबो थोखाया ओरैनोसो टाइम पास खालामनो थाखाय मेसेज माखासेखौ हरबाय थायो बारुनो बेबायदि टाइम पास खालामनो थाखाय मेसेज रिप्लाय हरबाय थानोसै हायाहाय आङो बेबायदि टाइम पासफोरखौ सैखाया आं जाम्बि टाइम पाससो लाखानांगौ टाइम पास सेंग्रा नांगौबा फेसबुकनि सेंग्राजोंसो रायलायखानांगौ जाम्बिलाय नाङा आंना टाइम पास नोंनो लासो दंखायो आंना फेसबुकनि सेंग्रा साबबासो दंखायो बाल रायज्लायखायो आङो आयु लैखोन जारिसो मानसियानो देहाय दे थांगोनबा माबोरै ओंखारहैदो र'हाय मा बेबायदि थाङा एसे माबानि देलायनि माथो समायना सिख्लाखानो नोंलाय माथो देलायबावनांगौ साफाखा दे थौ देलायनांला थैबाबो थाङाहाय आं बेबायदि सेंग्राफोर गोसोगोन खोमा आयु मेगनाव खाजल लायाबाथ' जेरावबो थांखाया आङो मेगनाव खाजल लागायनांगोन फाउन्डेसन लागायनांगोन मोखाङाव खानायखौबो एसे माबानांगोन स्ट्रेट मारिनांगोन ओरै गायलें गायलें जाखादों र' दख'नाबो गाननांगोन र'हाय दसेथ' दे थां होनबालाय माबोरै र'हाय बालनि बेबायदि जल्दा जल्दि खालायनाङा मानोथो फन खालायनानै खिन्थाया बालनि दे माबोरै बांद्राय सादों नामा औ माबोरैबा सादोंबो मेजेवदोंबो दे मालिसखौ नाना होनि आं मालिस नाबोला मोजां मोनगोन औ एसे गोसायै ना गोसायैनो नागोन दे औ बे हान्थुखिनियाव बांसिन सादों हान्थुखिनियाव बांसिन हो औ र' हामगोन र' दसे मालिस होबानो हामगोन बियो आधा घन्टासो होनि आं औ मानो दिनै बेबायदि साखौथाय बिदि सायामोन माथो
दा बासिखायनो साबाय बियो आं नोंखौ जानाङा होननानै बुंखादोंमोन हांसो बेदरखौ मोजां नंखाया बेफोरो बेमारि मानसिनि थाखाय दा खस्थ' मोनबायना जानानै औ जाला दिनैनिफ्राय आं दिनै सानसेखौ नायथारदो मालिसजों हामोना हामाब्ला चेकआपआवसो थांनांगोन औ मालाय साथाराखैमोन दा दिनै सान्थि मोनबाय दं आं सानायखाय मोनगोनथ' र'